गिबिसिनथारावनो आंनि बे भिडिअखौ नायग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोबाय। दिनै आं मोनसे गोनांथार आयदा लानानै सावरायनो थाखाय थामथिम जादों। बेनो जाहैबाय इसोरनि सोरजिनाय जि सोरगो रायजो। बे सोरगो रायजोआव सोरबादि मानसिया थानो मोनगोन आरो सोरबादि मानसिया बे सोरगो रायजोआव थांनो हागोन, बे आयदाखौ लानानै सावरायनो थाखाय थामथिम जादों। बे आयदाया जों बुहुमाव खामिनाय साफ्रोमबो खृष्टान बिदा फंबायनि थाखाय जोबोद गोनांथार होननानै आङो सानो। मानोना जोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनाय आरो खृष्टान जानायनि गाहाय थांखिया जाबाय जों सोरगोखौ आवग्रिनो थाखायसो जोङो खृष्टान जादों आरो खृष्टनि उन उन सं दानदों। बिनिखायनो बे सोरगोआव थांनाय बिसया जों माब्रैब्ला सोरगोआव सहैगोन आरो माब्रैब्ला जोङो सोरगोखौ मोननाय नङा, बेनि सायाव जोङो रोखा जानाया जोबोद गोनांथार। बे आयदाखौनो लानानै आं सावरायनो थाखाय थामथिम जादों। बे आयदाखौ सावरायनो थाखाय गितफोरनि 24 नम्बरनि 3 आरो 4 सारि, साम्स नाम्बार 24 चेप्टार 3-4 बे मोननैखौल' आं फरायनानै नोंथांमोननो खोनासंहोनो थाखाय हास्थायदों। बेयाव बेबादि लिरनाय दङ, 3 सारियाव बेबादि लिरदों, फोरबुनि हाजोआव सोर गाखोनो एखथियार दङ? बिनि गोथार मन्दिराव सोर हाबनो हानो? 4 सारि, जायनि आखायाव जिनिर गैया आरो गोसोआव खालाय गैया, जायहा नंबां जाबाङाव गोसो होआखै, नंखाय समाय लायाखै, बे मानसिफोरल' सोरगो रायजोआव हाबनो हागोन। दा गिबि सारि 3 सारियाव जाहैबाय, बेयाव डेभिड राजाया इसोरनि जिउजों सुफुंजानानैहाय बे सोंथिखौ सोंदों, फोरबुनि हाजोआव गाखोनो सोरहा एखथियार दङ? बिनि गोथार मन्दिराव सोर हाबनो हागौ? बे गितफोर एबा साम्स होननाया मोनसे मेथाइनि बिजाब एबा खन्थाइ बिजाब। जेब्ला जों खन्थाइ एबा मेथाइफ्राव नायो, बेयाव वर्डिं सोदोबफ्रा जों रायज्लायनायनिफ्राय एसे आलादा जायो। बिनिखायनो जेब्ला बे गितफोरखौ फरायो, बेयावहाय सोरगो रायजो होननायनि जायगायाव इसोरनि हाजोआव, इसोरनि हाजो थिखिनि गोथार मन्दिर एबा गोथार तम्बु होननानै बेयाव कयेकथा बाथ्राफ्रा एसे आलादायै नुनो मोनो। बे फोरबुनि गोथार हाजो, फोरबुनि हाजो थिखिनि, फोरबुनि तम्बु आरो गोथार मन्दिर होननाया बियो सोरगो रायजोखौ फोरमायनाय जादों। बेयाव डेभिडनि जिनाखि बुंनाय फोरबुनि हाजोआव गाखोनो सोरहा एखथियार दङ, बेनि ओंथिया जाहैबाय सोरगो रायजोआव थांनो थाखाय सोर बादिया एखथियार दं। बिनि उनसारिया बेबादि बुंदों, बिनि गोथार मन्दिराव सोर हाबनो हागोन? बेनि ओंथिया जाहैबाय फोरबुनि सोरगो रायजोआव सोर हाबनो हागोन? मोननै रोखोमनि सोंथि। नाथाय बिनि फिननायखौबो बियो गावनो होफिनदों, जायनि आखाइयाव जिनिर गैया आरो गोसोआ खालाय गैया, जायहा नंबां जाबाङाव गोसो होआखै आरो नंखाय समाय लायाखै, बे मानसिफोरल' हाबनो हागोन। बेनिखायनो बे बाथ्रानि गेजेरजों आङो खृष्टान बिदा फंबायफोरनो मोनसे रोखा एबा आन्दाज मोनहोनो थाखाय बे बाथ्रानि गेजेरजोंहाय सोरबादिया सोरगोआव थांगोन, नोंथांमोना गावनि खोमाजोंनो गोथार सारि फरायनायनि गेजेरजों खोनानो मोनबाय। फोरबुनि हाजोआव गाखोनो सोरहा एखथियार दङ? सोर फोरबुनि मन्दिराव हाबनो हागोन एबा सोरगोआव थांनो हागोन? बेबादि मानसिफ्रा थांनो हागोन। बेयाव एन्सार होबाय, जायनि आखाइयाव जिनिर गैया। बे आखाइनि जिनिरा बे आखाइयाव नांनाय मैलाखौ बुङाखै, नाथाय बे आखाइजों मावनाय पापखौसो बेयाव फोरमायनो थाखाय हास्थायदों। मानसिया आखाइ थाइनै दं, आथिं थोंनै दङ, मेगन थाइनै दङ, खोमा फारनै दङ, खुगा दङ, बेफोरो मानसिनि अंगफोर। बे अंगफ्रा इसोरनि देखायाव खनले खनले पाप मावो। जोङो शास्त्र नायब्ला बेखौहाय गुवारै नायोब्ला जों मिथिनो हायो। बाइबेला जोंनो खोथादों, जोंनि मेगनफ्रा नायथावै, जायखौ नायथावा
बेखौ नायनानैबो पाप खालामो। आरो जोंनि खोमाफ्रा जाय बिसयफोरखौ खोनासंथावा, जायफ्रा इसोरनि देखौ खोनासंथाव राव नङा, बे खोनासंथावि रावखौहाय खोनासंनानै मानसिया पाप मावो। आरो जाय खुगाजों जों इसोरखौ बाख्नायो गोदै रावजों, गोदै गारांजों, बे खुगाजोंनो माब्लाबा समाव बेबादि गोरोन्थि राव बुंनाय, रागा जोंनाय बाथ्रा, खिसिम खिसिमनि रावफोर ओंखारनानैहाय इसोरनि देखौ पाप अपराध मावो। थिग बेबादिनो जोंनि मानसिनि जि आखाइ थाइनै दं, बे आखाइ थाइनैया गोबां समावहाय इसोरनि देखौ जों पाप मावो। फोरबुनि हाजोआव गाखोनो थाखाय जोङो बे आखाइ थाइनैया गोथार जानांथारगोन। बिनि ओंथिया जोङो साबोनजों सुनानै बे आखाइखौहाय गोथार खालामनाय बा साफा खालामनायखौ बुजायाखै। बेयाव जायनि आखाइयाव जिनिर गैया, मैला गैया, बेनि ओंथिया जाबाय जाय मानसिनि बे आखाइ थाइनैया पाप मावाखै, बे आखाइजों गोबां पाप मावनो हायो। बे आखाइजों जों मानसि सिथारनो हायो। बे आखाइजों जों गुबुननि इनाय खामानि मावनो हायो। बे आखाइजों जों खावनो हायो। बे आखाइजों जों गुबुनखौ फाल्ला सुनायाव थगायनो हायो। बे आखाइजों जों सिमनासेनि हाखौ खदालजों जावख्लाबनानै सिमना नारनानैहाय जोङो पाप मावनो हायो। बे आखाइया गोबां रोखोमै पाप मावो। बिनिखायनो डेभिडआ इसोरनि जिउजों सुफुंजानानै जाय मानसिनि आखाइया जिनिर गैया, बे मानसिफोरल' सोरगो रायजोआव थांगोन एबा फोरबुनि हाजोआव गाखोनो हागोन होननानै बुंनाय जादों। बेनि ओंथिया जाहैबाय जोंनि आखाइया गोबां पापफोर मावो। आं जेब्ला उन्दैमोन, बै समाव शिक्षाया खममोनखाय गोबां दुब्लिफ्राव नांलायनाय, खदालजों बिदि देथारलायनो नांलायनायखौ आं खोनादों आरो नुदोंबो। माखासे हालुवाफ्रा गावनि हा सिमनाखौहाय नागारनानै जावख्लाबनानै गुबुननिखौ सिमना नारनो थाखाय नाजायो। नैबे जाहोनफ्राव दुब्लिफ्राव नांलायनायखौ आरो बेबायदि खदालजों देथारलायनो नागिरनायखौ आं उन्दै समाव खोनादों। नाथाय दा शिक्षा जौगालांनायखाय बेफोरो खमायलांबाय। अर्थात नोंनि बे आखाइजों नोंनि सिमना बादि नोङो गावनि हाखौ नोङो खदालजों जावालासे नोङो सिमना बारनानै जावनानै नोङो मालायनि हाखौ गावनियावहाय जुदि दाजाबदेरनानै लायोब्ला इसोरनि देखौ बियो बिराद गेदेर अपराध। बिनिखायनो गोबां बिसयफोरखौहाय गियानि सल'मना बियो बे बोसोनफोरखौ होदों। सिमना नारनाया पाप, बेखौहाय सल'मना रायतफोरनो फोरोंदों। बे सिमनाखौ माजों नारनो? जोंनि आखाइजोंहाय खदाल जावनायनि गेजेरजों जों सिमना नारो। आरो जों मिथिगौ गोबां मानसिफ्रा फालांगि खालामो। फालांगि खालामनायावबो नोङो फाल्ला फाथरजों फाल्ला दैनायाव नोङो सोलियोब्ला बेखौबो इसोर जिहुआ गियानि सल'मननि गेजेरजोंहाय परामर्स खालामनानै फाल्ला दैनानै नंखायै अजन खालामनानै बेबादि सोलिनायखौ फोरबुआ मुगैयो होननानै सल'मन राजानि गेजेरजोंहाय जों मिथिनो मोनो। जों दादगारि भुटान बर्डार एसे खाथि जानायखाय जोङो भुटान आरो इन्डियानि बाथ्राखौ जोङो मिथिगौ। बेवहाय माखासे बेफारिफ्रा सिगांनि समाव ओरैबादि भुटियाफोरखौ सोलियो, जोङो बेखौ गावनि खोमाजोंहाय जों खोनादों आरो खायसे खायसे मानसिफ्रा नुदोंबो। बिसोरो इन्डियाआव फैनानै बेदर बायफैयो। नाथाय बिसोरो आधा मन बेदर बायोला, बे आधा मन बेदर बायनायावनो बेफारिफ्रा मा खालामोनो, सेरब्रै सेरबा फाल्ला दैनायनि टेकनिकजों खम हरनानै बिसोरो बेबादि भुटियाफोरखौ सोलियो। महनसेयाव 7 केजि 8 केजि 5 केजि बेबादि अजन सोलिनानै बिसोरनो फानहरनो। शास्त्रआव बुंदों बोसोन बिजाबावहाय अजन सुनायाव फारलाजोंहाय सोलिनायखौ इसोरा मुगैयो होननानै। बिनिखायनो बे गासैबो आखाइनि पापफोरजोब बियो। हाखौ सिमना खदालजों जावनानै नारनाय, फाल्ला फाथर सुनायाव सोलिनाय आरो बेबादिनो आखाइजों सिखाव खावनाय, मालायनि अयनाय खालामनाय, सोरखौबो बुनाय, बे आखाइजों गोबां पाप मावो मानसिया। बिनिखायनो डेभिड राजाया बे आखाइनि पापफोरखौहाय
मा होननानै बुंदों जिनिरजोंहाय रुजुनाय जादों। बियो आखाइनि मैला जिनिर नङा, नाथाय बियो आखाइजों मावनाय जोंनि जिबननि मोनसे गिदिर फावथार। जाय मानसिफ्रा बे आखाइजों फाल्ला फाथर खदाल जावनायजों हानि सिमना सोरनिबा बेसाद खावनानै लाखुमानाय आरो सोरखौबा बे आखाइजों सोबानाय एबा बुनाय इनाय खालामनाय, सोरनिबा इनाय खालामनाय, बे गासैबो मानसिफ्रा सोरगो रायजोआव हाबथारनाय नङा होननानैहाय डेभिडना बे बाइबेल सारिनि गेजेरजों गावनि रायफोरखौहाय फोरमायदों। अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, गोबां बेफार फालांगि खालामनायाव जोंहा सांग्रांथि जानांगौ दं। बेफार खालामनायखौ फालांगि खालामनायखौ इसोरा माना खालामाखै। शास्त्रआवनो बेफार फालांगि खालामनाया दंखायो। नाथाय सैथो आरो नंगौजों नोङो नांगौ बादिल' नोङो गुबुननिफ्राय नोंनि मोननांगौखौ नोङो आजावनांगौ। बाइबेलनि बोसोना बेसो। नों गुबुनखौ फाला फाथरजों सोलिनो नाङा। आरो बेबादिनो आजिखालि जों नुनो मोन्दों मटर गारि बायदिसिना बेबादिनो भारा जोङो लाङो। आजिखालि बेटारि गारि गोबां ओंखारबाय। जों खोनादों माखासेनि रेट लानायफ्रा जों नुदों माने जाथावि मोनसे आदाय खालामना लानायफोरखौ जों नुदों। नोंनि मोननांगौखौ नों बिनानै ला। जहननि गेजेरजों इसोर जिउआ बे बाथ्राखौ फोरमायदों। जेब्ला माखासे हादांग्राफोर, खाजोना खांग्राफोर आरो बेबायदिनो माखासे समयसाखौ लानानै सोंदोंमोन, जोङो गोसो सोलायसिगोन, नाथाय जोङो हादांग्रा जानायखाय जों सान्थ्रि गाहाय जानायखाय जों मा खालामनांगौ? बे समाव जहना बुंदों, नोंसोर मोननांगौखौ ला होननानैहाय। मोननो गोनांखौ लानांगौ, नाथाय बे मोननो गोनां मोनसे परिमान जखा थायो। बिनि बांसिन लायोब्ला इसोरनि देखौ सोरगो रायजोआव नोंथाङा थांनाय नङा। बेनिखायनो बे बाथ्रानि गेजेरजों आङो खृष्टान बिदा फंबायखौ सोंखारिदों आरो थुलुंगा होनो थाखाय हास्थायदों। जोङो बे आखाइजों मालायनि हा सिमना लानो नाङा। बे आखाइजों फाल्ला सुनायाव सोलिनो नाङा। बे आखाइखौ सोरनिबा मोदोमाव फोनांनानैहाय आघात होनो नाङा। बे आखाइजों जों खावनो नाङा। इसोरा बे आखाइखौ जोंनो थांनानै थासान्दि मावनानै जानो थाखाय होदों। बे आखाइ थाइनैजों मावनानै जानायावनो इसोरा बोर होगोन आरो बेनो जोंनि थाखाय जथेस्थ' जागोन। सोरहाबा बे आखाइखौ इनाय मावनायावहाय जुदि बाहायदोंब्ला, डेभिडनि बे बोसोना जोंनो खोथाबाय, बियो मोनसे जोंनि जिउनि पाप। आखाइनि मैला माने जोंनि जिउनि पाप। बे पापआ जोंखौ सोरगो रायजोआव थांनो थाखाय बियो एखथियार होनाय नङा। जायनि आखाइयाव जिनिस दं बियो सोरगो रायजोआव थांनो हानाय नङा। आरो नैथियाव बुंदों जे जायनि गोसोआ खालाय गैया, खालाय माने मैला, बे मैलाया मोनसे मेगनजों नुनाय मैला नङा, नाथाय जोंनि जिबनाव गोसोनि मोनसे पापखौसो बेयाव दिन्थिनाय जादों। जेब्ला जेरेमिया बिजाब 14 बालाबनि 9 सारियाव नायो, बेयाव जेरेमियानि गेजेरजों इसोरा मानसिनि गोसोखौ ओरैबायदि फोरमायथिदों। बयनिख्रुइ आं दहाय सिगाङाव मख'बोनाय मेगन, खोमा, खुगा, जोंनि आथिं आखाइ, अंगफ्रा इसोरनि रेखाव पाप मावो, इसोरनि जेंना पाप मावो। नाथाय बे अंगफोरनि गेजेराव बयनिख्रुइ गाज्रिसिना जोंनि गोसो मनासो होननानै बेयाव बुंनाय जादों। बे गोसोआ ओरैबादि गाज्रि आरो बियो मोनसे दोनखोमाजाग्रा जायगा। बे गोसोनि साननाय हनायखौ हौवा हिन्जावजोंबो मिथिया। हौवानि गोसो सिङाव बेबादि गाज्रि सुजुखुमानाय, हिन्जावनि गोसोआव गाज्रि सुजुखुमानाय, मा परिकल्पना लादों हौवाया हिन्जावनिखौ मिथिनो हाया, हिन्जावा हौवानिखौ मिथिनो हाया। बेबादि मोनसे गोसोआ दोनखोमा जानाय गाज्रिथार होननानै शास्त्रआ मानसिनि गोसो महनखौ गाज्रिथार होननानै परिचय होदों। बे गासैबो गाज्रिया सिंनिफ्रायसो ओंखारबोयो। जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ संसाराव दंमोन, अब्ला फारिसाइफोरनि माखासे सोंखारिनायखौ नुनानैहाय बियो खोथा फंसे फिननाय होदों जे मानसिया जानानै खुगा सिङाव हाबलांनाया मानसिखौहाय उहुसि एबा खालाय खालामनो हाया, नाथाय गोरबोनिफ्राय ओंखारबोनायासो मानसिखौ खालाय खालामो होननानै जिसु ख्रिस्ट'आ फारिसाइफोरखौ बानजायदों। बेनि ओंथिया बेनो, बे गोसोआ बेबादि मोनसे जायगा, बिनि साननायखौ हौवा हिन्जावजोंबो रावबो मिथिनो हाया। बेनिखायनो गोसोखौ बुंदों,
बे मानसिनि गोसो सिङाव थानाय गोसोनि बाथ्राखौ बे मानसिल' मिथियो होननानै बाइबेलाव बेबायदि लिरनाय दङ। अर्थात आं गोसोआव मा परिकल्पना खालामदों, आं मा सानदों, बेखौ आंनि हिन्जाव, आंनि फिसा फिसौ, आंनि लोगोफ्रा रावबो मिथिया। आं खोथायाब्ला बे साननायखौ थोंजों आंनि जिउआल' मिथिगौ, आंल' मिथिगौ। दा बे गोसोआनो बयनिख्रुइ गाज्रिसिन। गोबां खृष्टान बिदा फंबायफ्रा जि आयगाखौ फालिनानै दङ। जि आयगायाव नोङो बिमा बिफाखौ मान होदों, नोङो मुर्ति दाखुलुमदों, खुलुमाखै, नोङो जिरायनाय सानखौ गोथार होननानै सान, जिरायनाय सानाव खामानि मावाखै, गिर्जा हाबदों। बेबादिनो जोङो नायोला गोबां मानसिफ्रा जि आयगाखौ फालिनानै दंखायो। जेब्ला जों बाइबेलाव नायो अब्ला सासे जोहोलावाबो जिसुनियाव फैनानै सोंफैदों। जेब्ला सोंफैदों जोबनो गैयै गोथां जिउखौ मोननो आं मा खालामनांगौ? अब्ला जिसु ख्रिस्ट'आ बुंदों बे जि आयगाफोरखौहाय, 10 कमान्डमेन्ट्सखौहाय फारियै जेब्ला बुंदों अब्ला जोहोलावा फिननाय होदों, बे गासैखौबो आं जोहोलावनिफ्राय मानिबोजोबखादों। अब्लाबो जिसुआ बेखौहाय खोथा फंसे बुंदों, बिदिब्ला नोङो थांदो, थांनानैहाय नोंनि दंनाय माने धोन सम्पतिखौ फानजोबनानै गैयैफोरनो राननानै होदो। अब्ला जोहोलावा निरासा जानानै थांदों। बेनि ओंथिया बेनो, जोङो जुदि जि आयगा 10 कमान्डमेन्टखौ फालिजोबब्लाबो बेनि अनगायैबो बे गोसो सिङाव माखासे आयेनखौ सिफायबाय थाग्रा जोंनि गोसोआ, बियो मा? जोङो बे गोसोआवनो गाज्रि कल्पना सुजुयो। बे गोसो सिङावनो गुबुनखौ नायनो हायै सैयैया जागायो। आरो बे गोसो सिंनिफ्राय गुबुनखौ क्षमा होनो हायैया जायो। आरो बे गोसो सिङावनो रागाया सोमजिखाङो। आरो बे गोसो सिङावनो जिनाहारि खालामनो इस्सा जानाया सोमजिखाङो। गासैबो मेगनजों नुयै पापफ्रा बे गोसो गोरबोआवनो जागायो। आरो बे गोसो गोरबोनिफ्रायसो बियो उनावहाय मोगथां महराव नुजाफैयो। बिनिखायनो डेभिडना बुंदों, जायनि गोसोआ खालाय नङा बे मानसिफोरल' थांगोन। बिनिखायनो अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, जों सोरगोआव थांनो थाखाय जि आयगा 10 कमान्डमेन्ट्सखौ मानिजोबब्लाबो जोङो जोंनि गोसो सिङा खालायै थायोब्ला जों सोरगोआव थांनाय नङा। बिनिखायनो बे गोसो सिंनि मैलाखौ जोङो सुस्रांजानो थाखाय जोङो जेब्ला गुरै जानानै इसोरनियावहाय जोङो गावखौहाय गथायगोन, गुरै गोसोजों जों फोरबुनियाव गावखौहाय सिमान लागोन। फोरबु, आङो मानसि जानायखाय आंनि गोसोआवहाय गोबांथार बेबादि दुरबलथाफोर दङ। जाय दुरबलथाखौ रावबो मानसिया नुवा, नाथाय नों मिथिगौ। आफा, आङो गाज्रि कल्पनाफोर खालामो। आङो गाज्रिखौ नायनानै गाज्रि कल्पना जायो। आरो गोसो सिङाव आं गुबुननि सायाव गाज्रि साननायफोरखौ सुजुयो। गुबुनखौ हिंसा खालामनो थाखाय गोसो जायो। गुबुनखौ मेगन सानहोयो। गुबुननि सायाव आं बेबादिनो साबमैखौ सानो। नों आंखौ अननानै क्षमा खालामदो। जेब्ला गुरै गोसोजों जोङो बे गोसोनि मैलाखौ सुस्रांजानो थाखाय फोरबुनियाव गंग्लायगोन, अब्ला फोरबुआ जोंखौ गेदेरथार गावनि दयानि गेजेरजों बियो जोंनि बे सिंनि मैलाखौ बिनि क्रुसिफाइड जानायजों, बिनि कालभारि क्रुसाव थैनायजों जोङो सुस्रांजानो हायो। बिनिखायनो अनजाग्रा खृष्टान बिदा फंबायफोर, जों सोरगोआव थाङोला सायाव नुनाय जोङो गिर्जा हाबनाय, इसोरनि माखासे बोसोनखौ फालिनाय, मोनफ्रोमबो हाबथायावनो गिर्जा हाबनाया बे जथेस्थ' नङा। इसोरा सानेखौल' नोजोर होग्रा नङा, बियो सिंनिखौसो नोजोर होग्रा। जोंनि सिङावहाय जोंनि गोसोआ खालायजों बुंफबनायब्ला अब्ला बे बाइबेल सारिया गितफोर 24 नम्बरनि 4 सारिया जोंनो खोथाबाय, जों खालाय गोसो लानानै मालाबाबो सोरगोआव थांनो हाथारनाय नङा। बिनिखायनो बे बाथ्रानि गेजेरजों आङो खृष्टान बिदा फंबायफोरखौ खावलायदों, जोङो मेगनजों नुयै जिनाखि गोसो गोरबोआव थाखोमानाय मैला, बे मैलाखौ जोङो सुस्रांनांथारगोन। बेखौ सुस्रांनाय खायदाया आं एसे सिगाङाव बुंबाय। जोङो गुरै गोसो जानानै
सिंनि मैलाफोरखौ फोरबुनो गावनि खुगाजों गोसो गोरबोजों रायथियोब्ला बियो जोंनि गासैबो सिङाव थानाय मैलाफोरखौ सुस्रायो आरो बियो जोंनो गुर गनो थाखाय जोंखौहाय हेफाजाब होयो। बेनिखायनो पौला करन्थिया बिजाबाव बुंदों नोंसोरो फोथायनायाव थिग नंगौना नङा नोंसोर आनजाद नाय। जोङो गावखौ आनजाद नायनांगौ। आंनि फोथायनाया जादोंना जायाखै? आंनि गोसोआ मैला दं नामा? आङो गुबुननि थाखाय गाज्रि सानो नामा? आङो गुबुननि थाखाय बेबादि गुबुननि सायाव इनाय मावनायफोर दंबावो नामा? नोंथांनि गोसोखौ नोंथाङा मिथिगौ। बेनिखायनो जोङो गुबुननि गोसोखौ मालाबाबो नुनो हाया आरो जोंनि जि मिथियाबो। बेनिखायनो जों गुबुननि थाखाय जेबो मावनो हाया। नोंथांनि गोसोखौ नोंथाङा सोदांना लानांगौ आरो नोंथाङा फोसाबनानै लानांगौ। आं बेखिनिखौनो बुंनानै दिनै दोनथ'नो थाखाय हास्थायदों। रावबो मानसिया आखाइजों इनाय मावनानै सोरगोआव थांनो मोननाय नङा। रावबो मानसिया गोसोआव खालाय गोसो लानानै गुबुननि सायाव इनाय साननायफोरखौ साननोब्ला नों सोरगोआव थांनो मोननाय नङा। जोङो बेफोर गासैखौबो जोङो नागारनानै सुस्रांजानानै जों जेब्ला पबित्रता जागोन धोरोमनिया जोबगोन अब्लासो जों बे फोरबोनि थुम्बुआव खामिनो थाखाय जोङो हागोन आरो फोरबोनि हाजोआवहाय हाबनो थाखाय एखथियार मोनगोन। खोनासंग्रा साफ्रोमखौ इसोरा गिदिर बोर लाबोथोंसै। दिनैनि थाखाय आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। आमेन।